गाज्रि मोनो ना नोंथाङा? मोना मोनो ना? नोंथाङा सोरखौबा मोजां मोननाय दङमोन नामा? माबा इसोरनि अननायाव मोजां मोननायाव आंजों समान रावबो गैया खोमा। माने एक्सुअलि आं सैथो खोथा बुंदों आरोना। आं जायखिजाया बै समाव आरोना सिख्लाफोर नुबानो आं फाग्ला जाखायोमोन आरो। फाग्ला माने बै बोरलाबायनाय फाग्ला नङा आरोना। फाग्ला माने बै बोरलाबायनाय फाग्ला नङा आरोना। थारमाने आं सानोमोन मा गासैबो हिन्जावानो आंनि खुनु रावनिबो गैया बेयाव। आं बेखौनो लानानै सानबाय थायो। हेलो लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायलायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होनना। आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। नै जोंहा बोराय बुरै जि जाखांस्लाब मानि एकदम बाथावथाव लावहाबलायनाय सान्दुं गोसायाव गरम माबा 21थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' हारिमु आफाद हारिमुनि आर्टिस्ट गेट टुगेदार आर्टिस्टफोरनि दङ नालाय, ओमफ्राय जोंनि जायगायावनो जानाय हिसाबै जोङो बोराय बुरै थांनो ओंखारबाय नै। ओमफ्राय सोर सोरखौ लोगो मोनो दायो नोंथांमोना एसे देखायनो नाजागोन दे। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायला। अयथासार सान्दुं एकदमबारे गरमनि थाखायनो जोङो सान्दुंनि थाखायनो ससमा गानफुलायबाय जोङो। सारमोनखौ लोगो मोनफैबाय। खुलुमबाय सार। दासो दे जाबाय दासो नैबो दं। जाबाय सारखाया फिल्मफोरबो बिदिना चिरां माबा प्रग्राम खालामनांगौलै मोनसे चिरांजों क'क्राझारजों मोनलायलायनाय गोदो गोसोआव दंना गैला? मा सिमामोन? मानो गैया जानो? मा सिमामोन? होमब्ला होमब्लाबोना फै जालायलायनाया आं रुवाथि जालायलायनाया दिनैसो लोगो मोनदों। बेनो बे दंबावो नुदों आंहा बुरिलायबाय। जाथारलायबाय होननानै रायगावदों मालाय जि गोजा गोजा सुन्दुरि होननानै आब' आयु आंबो गोजा, ओमफ्राय नोंना गोजासिन। बैसागु बोथोर ना आब'। गोजाबा मोसौफ्रा नोंखौ एरायनानै गालांगोन आब' मोसौफ्रा। जों सानैखौ होसोसिगोन। ओइ बे सिंगारनि बियो गारबा दारिमिना ना बिब'खौ जारो बेयावनो जोंजों दिनैनि बे हाबाफारियाव महरगिरि एबा जर'खा महरगिरि हिसाबै सायख'नानै लाबोजानाय चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला स्पेसियेलि बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों आरो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन जिल्लानि जे माखासे गागि महरगिरिफोरखौबो जों दिनै बे जौसाङाव लाबोनाय जादों। दा बे समाव आङो जोंनि गासैबो जौसाङाव नुजानो हानाय आरो हांख्रायनानै लाबोजानाय महरगिरि
बिथांमोननिसिम जोंनि दुलाराय बर' हारि हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय आङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि मानिजाथाव लेङाइ सोंनाय फिननाय जागोन सोंगोन बिथांमोना मारै फिनगोन दा बे जागोन दा बे बिबानखौ आङो दा नोंथांमोननि सहाय सहযোगिता हेफाजाब मददखौ लुबैनानै आङो दिनैनि बे हाबाफारिखौ सामलायनो थाखाय आङो बेनि बिबानखौ आजावनानै लानाय जाहैबाय गोजोन्थों बोरै आंनोलाय ओमफ्राय होनबा बिनो हरनानै माबायावसो वाट्सएपाव तुरमुस हरनायानो जायो जों दिनै मोनजाखांसिगोन आरो फंबाय सिंगार फंबाय आबौसो बियो आबौ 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 जांगिला मोजां मोजां देलायना देलायालाय जोंना जानला मोनला नेगारसि ada सासे एडिटर बिथांखौबो आं सेल्फि लानो थाखाय जोबोद खावलायबाय ada सिफु नार्जारि बिथांखौबो आं सेल्फि लानो खावलायबाय बिथांनि जाय जों मिथियो बिथांखौ माने खुब स्पेस लानानै बिथांखौ मिथियो जोङो दा सोंनाय फिननाय जों बेखौ लालायगोन खिन्थु बाहाय आं माखौ सोंगोन आङो माखौ सोंनायसै आं माखौ मोनसे बुंथारगौमोन जों नोंथांखौ दिनै ब्रह्म होननानै जों मिथिगौ नोंथाङा आथिखालाव दा बबेहाय दङ आं दा दंनायाथ' लाना फै दाया आंनि नङा उल्था जाबाय रायजोफोर दायासो आंनिसोमोन बे जिनिसखौ आं दासिम मिथिनो हादों आरो खिन्थु रायजो राजाखौ ओरैबायदि थगायहरनाय जाबाय थाब जाबाय दाया आंनि नङा होनै रोजाबो आच्छा नोंथाङा मा बे दाया आंनि नङा होननायाव एक्स' नोंथाङाव गाज्रि मोनो ना नोंथाङा मोना नोंथाङा सोरखौबा मोजां मोननाय दङमोन नामा माबा इसोरनि अननायाव मोजां मोननायाव आंजों समान रावबो गैया खोमा माने एक्सुवेलि आं सैथो खोथा बुंदों आरोना आं जायखिजाया बै समाव आरोना सिख्लाफोर नुबानो आं फाग्ला जाखायोमोन आरो फाग्ला माने बै बोरलाबायनाय फाग्ला नङा आरोना फाग्ला माने बै बोरलाबायनाय फाग्ला नङा आरोना थारमाने आं सानोमोन मा गासैबो हिन्जावानो आंनि खुनु रावनिबो गैया बेयाव आं बेखौनो लानानै सानबाय थायो बिदिजोंनो बोरैबा बे मेथाइफोरखौ फैदों आरोना एक्सुवेलि खुनु सासे हिन्जावा रावनिबो जानो मोनामोन आंनि गोसोनि साननायाव आरोना बुहुमनि हिन्जावफ्रानो आंनिसो जाजोबनांगौमोन बे साननाया खिन्थु आंनाव दाबो दंलै रायजोफोरा थ' मोजां मोननाय माने आंनि थ' मानसिया मानसिखौ मोजां रोजि बैदाय आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारै दाया रावनिबो नङा रोजि आंनि सोमोन रोजि आंनि सोमोन दा फरायनानै लाबाय नोंथाङा हासबेन्डआ मा खालामो डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट मेनेजार बिथाङा हटेलाव गोथाव जानानै जोंनि गेजेराव खिनानै ओंखारदोंसो होनदों आं हगारदोंनो साहा मोनलोंबावसिगोन साहा हटेलाव गोथाव जादोंथ' बिदिनो लोङा होनदों खर' सागारबाय हिन्जावआ लाल साहा बिराद गाज्रि दै बायदि दै गुदुं लांलायदोरा नोङो खामफ्र'यैसैबो गुदुंबाथाय Iusinamu masuk. Kalau apa dia bau itu sunat. Tapi itu mulai kembali
नाम सोलायनायनि मोनसे नाम सोलाय समायनि मोनसे गोहो फैबाय नालाय आंहाबो उन्दैफ्राव फंबाय आंहाथ' आरो बाहेरायाव ओंखारनांगौ बे बुदां बर'खौ लाबाय तो बुदां बर'आ माबोरै जाब्ला बेखौ जोङो मिथिनो मोनबाय गमामायैनो बर' बियो गुबै बर'नि मुं बुदां बुलक जेब्लानो दिंथि थिखि हायनानै दंमोन अब्ला मिथिदो बे समनिफ्राय बुदांखौ मिथिना मिथिनो जाबाय दा बे ओमफ्राय फिसाजोनि नामा जारिमिन हायनारि ब्रह्म जारिमिन एसे गोजा होननाय जायो नामा जोङो बे गिरिखौ मिथिबाय थिखि हायनारि ब्रह्म आरो जारिमिन ब्रह्म जोबोद मोजां बिथांमोननि जिउआव गोलाव जागोन बिथांमोनहा जोंनि बर'नि गेजेराव बैसागु बोथोराव बोराबनानै थानो मोनसे ओरैनो मावनाय मोनसे बिजनेस लाइनाव थांनाय तो बिजनेस लाइनाव फैखानांगोन तो जोबोद मोजां बियो तो ओरैनो बे फिल्म जगताव थानाया नोंथाङा बेसे गोबाव जाखो बे एसोसिएसनाव थानाया बेसे गोबाव जाखो आङो एसोसिएसनाव माने आङो सेन्ट्रेलावनो मेम्बार हिसाबै दंखायोमोन बे समाव माबासोमोन आब्बासोमोन बे समाव आदा बिग्रायमोन ना आदा बिग्रायमोन दंमोन बे समाव आं मेम्बार हिसाबै दंमोन ओमफ्राय बेनिफ्राय आङो ब्रेक जानानै आङो बिसोर बिबान मोननाया 2022 आवसो मोनदों आं 2 इयार्स कमप्लिट जाबाय एसे बारबाय 3 बोसोर जासै आं बिबान मोननाया जे मोनदों मावबाय दं आरो होमबा जोबोद मोजां दा दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै नोंथांमोनखौ बिसाखौहाय लिंहरदों बे लिंहरनायाव नोंथाङा माबायदि अनुभब खालामदों बेखौनो आदा आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों आङो बहुद सिगाङावनो नोंजोंनोथ' आं मावबाय थादोंमोन हारिमु आफादाव बिबान गैयाबाबो एसे नोंनि फिसा हिसाबै फंबाय हिसाबै मावबाय थादों बहुद मिथिगौ मोजां बेफोरखौ मिथिगौ बहुद मावबोखादों मोसाखादों दा जे आं बे सासे लिडार जानानै जाय हक बिसाबाबो हारिमु आफादाव आं सासे लिडार जाबाय लिडारनि बिबानखौ मोननानै दि बाव आं गानो मोनदों आरो बिनि खुसिना जेबो गैला आदा बेनो खुसिया जोबोद साबायखर जोङो रावबो नङा जों जोंनि बर'नि फिसा नों बिसायाव था जों हारिमु आफादाव था नों बबेबा मोनसे आफादाव था जों बयबो जों बर' हिसाबैनो जोङो दावखोनांगोन बर' हिसाबैनो जों खामानि मावलांनांगोन जेखौ गेरेमसानि बाथ्रा बुंदों जेरै नोंसोर मावनायखौ जों मावनो हाया जों मावनायखौ नोंसोर मावनो हाया नाथाय जों होनब्लाबो जोङो ज'नो मोनसे प्लेटफर्माव थानानै सावरायलायनायनि गेजेरजों बिनि थिरांथाफोरखौ लानानै जोङो निश्चय खामानिखौ मावलांनो हायोब्ला खोब मोजां जायो दिनै जों बे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय तो बाजैनिफ्राय सिम्पलनिफ्राय थाथों रिंकु दे ओरैहाय गामि गथ' बेखौ खिथादो ओमफ्राय फिसा बेखौल' खिथादो सिगांनिफ्राय सोंदों खुलुमबाय दहायथ' मिथिखाबायना आदा बोरायनि नामखौ ओमफ्राय गामिया बासुगाव गयबारि आंना फिसाला सासे दा क्लास 8आव मोनबाय आरोखि आं नामखौथ' मिथिखाबाय सिम्पोल ब्रह्म जोबोद साबायखर बेनि उनाव खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो आं दा बिजनियाव आंहा सानै गथ' दङ सासेया हिन्जावसा आरो सासेया हौवासा गावबागाव मुंखौ हमनानै खिथा प्लिज आंनि मुङा रिंकुमनि नार्जारि साबायखर थाहैबाय खुलुमबाय मोनाबिलिनि गासैखौबो आंनि मुङा लक्ष्मी बसुमतारी
आं दाबो मुस्रिमा जायाखै थरायनायनो दङ बुंनो थाङोब्ला गासिबो आंनिनो उन्दै उन्दैया आंनि फिसा आरो जेसेबां हौवाफोर दं बेखौ आंनि फिसाय बायदि आं साननानै लायो आरो गामिया आंना खोलाबिसनि थादों आरो आङो दासान्दि आंहा बिबान मोनदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मिरुनिया हारिमु नेहाथारि आं बिजनि हालामनि बेनो आरो आंनि बुङा आंनि सिनायथिया आं रेडिअ' मेथाइ रोजाबो फिल्माव गाबाय हौवाखै हम खार सफैबाय नोंलाय आंनाव न'आ बायलांबाय न'आ सिलांबाय बबावदों बावगोन जाबाय आंलाय आंलाय गोसोनि खोथाखौ थारला थुरला बोथोरनि हाव दाउआव हम खार सफैबाय नोंलाय आंनाव बैसागु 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 दुबुद्रु दखना गाननाय तुरलाय थाबायनाय दुबुद्रु दखना गाननाय तुरलाय थाबायनाय गावदां अखाफोर महर नों आंनि जिउनि फामे बिबार दुबुद्रु दखना गाननाय दुरलाय खाबायनाय गावदां अखाफोर महर नों आंनि जिउनि फामे बिबार हम थाथ' आगैबो थाथ' हम थाथ' आगैबो थाथ' गोसोखौ लोरबां दा खालामथ' नों आंनि जिउनि फामे बिबार दुबुद्रु दखना गाननाय दुरलाय थाबायनाय गावदां अखाफोर महर नों आंनि जिउनि फामे बिबार सफैलायबाय सात मुलुगनि सागोर बारनानै अख्रां सायावनि जोमै जाना Oke, semua masih berhubungan masalah 4672 Brigade Nampara. Jadi paling masuk problem kan online jalan. Kali nomor 4672 saya bilang dari Kalai Josaku abang kelaman pakai Wisnu dia tunjali hari muafat masih masalah ini di sini dia pakai boleh kalau